गुबुंले दे। मोदोमबायलै जानो लुबैबाय। बुरिया मोदोमबाय माथो। जानोसो लुबैबाय। ददुआ बोरै ददुआ जादो आबै मानो गैला जेबो गोथावखाय उदैयाव हाबजोबबाय। बिना डिजाइना खर' मोखाङा। ओंखाम जानो रेडि नै ओंखाम रानग्रा सेंग्राफ्रा नै। माथो अनलाया दे हेलाय आलुआ ने बेदरानो। अमाखौ हायना हरनांगो। नोंनो हायना हरगोन खम खम हायनावनो गावस्रा जाजोबगोनलै बे नैबे नै। मानसिलिखा हायना हरखायो आरो। मोदोमबाय ओंखामा नै ओंखामा अनला। 7 थाखासो गोलैगोनदां ने? 7 थाखा। बेदरा नै औ मोदोमबायलै जानो लुबैबाय। बुरिया मोदोमबाय माथो। जानोसो लुबैबाय। आयै आबै जादो जादो ददुआ बोरै ददुआ जादो आबै। आयै दालिगावनि आलासिया मोजांखा बेनो नैबेनो मोजां जा दा मोनजायाबा गाबगोन बियो। बोरै दाबो गैया बेदरा नैबेनो दालिगावनि आलासिनो। खोस्लि मोनाखै नों? आयौ हागोन एथ' गुदुं। बा दाउआ रानग्राया नै। बेदर ओंखाम। बोरै जाखो आदै? दाबो गैया बुस्थुआनो। बोरै जाखो? बुस्थुजोंसो दहाय नोंसो गोदाग्राया ने? नङादां लुबैखादों मानसिया। ओ बे बेदर गोदाग्रा हो अमाब्रा दल गाबगोन बे दा नङाबा नोगोद जाखायोलै नैबे सासेया। आ नै सासेथ' मोखां खाथिखाबाय नै। बरिया। देलाय। जाग्राखा जों दाउ दं अमा दं। हाबा खेरायाव जों मोजां जायो। जाखायो। जों बिदियाव जेनखाया जानाय होनबाथाय। ओमफ्राय मोजां जानो हायो। ओमफ्राय मोनलोङासै? एसे लोंबोबाय। दहाय खापसे मोनलोंदोंमोन दा गैया। बेल' दे जादो। गावबुरा ओमफ्राय नै सासे आदा नै जाबाय मालाय गोथाव गोथाव। नै सासे जागासिनो दं। गोथाव नंगौना नङा? मानो गैला जेबो? बे रानग्राफ्रा जाथारा। गोथावखाय गोथावखाय उदैयाव हाबजोबबाय। होखायो जानायालाय। आदै नोंना आरो नै बेना डिजाइना खर' मोखाङा। अनला ओंख्रि गोथाव जाथारदोंलै। गोसा ना गोसा नङा नोंसिनालाय? दहाय गोसाखौ मोनजादोंनो। गोसा।